जेब्ला आं थैनायानो साबसिन जासिगोन। जोनोमगिरि आइ आफा नोंसोर आंखौ बबे बालाबारियाव थैगोननानै गालांखो? आंखौबो लांफैदो आइ आरो आफा आंबो नोंसोरजों थांनोसै। माब्रै मोनखो? मोजां, जोबोद समायना बिनि मिथिंगानि रैरुब महरा आरो बिनिफ्राय साबसिन नों बिमानि गोथार गोसोआ। दिनै नों बायदि मोदायजोनि समान बिमाखौ लोगो मोननानै जोबोद खाफाल गोनां होननानै साननानै लाबाय। आंबो नों बायदि माइ गाब जुजाय बासिनो रोङै लोक्षि फिसा हिनजावखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय। आदा देरहासारनि साख्रिनि थाखाय जेबो सिन्था दाखालामाखै, आं आफानो बुंनानै होगोन। इसोरा नोंनि साननायखौ जाफुंहोहरथों। दैजिरिया मा? दैजिरिया हाजो गोजौआव खारखोलांगासिनो दङ। मा? गोसो हमथा आंखौ थैनो मा जादों नोंहा? दैजिरि थैनायानो सुबुं फोलाव थैनायनि जोबथा थांखि नङा। आबिर नों हग्रोनथि दासान। साननाय साननायनि आरो मा दंबावो? बिनिखायनो आंखौ ब्रा ब्रा फैफानो नागिरबाबो लाबोफायामोन। नोंनि बे सै थानाय मानि नों दैजिरिखौ मोजां मोनमारो। दैजिरि नों आंखौ निमाहा हो। आं नोंसिनि मोजां मोनलायनायनि लामायाव सुजानानै थानो लुबैया। नोंसिनि मोजां मोननायाल' जाफुंथों। আবির, রথু আবির, আবির।
आबिर रथ' आबिर नों आंनि फंसे खोथा खोनासंना रथ' आबिर आबिर आंनि फंसे खोथा खोनासं आबिर खोनासंना नों जे सावगारिखौ नुदों बेफोर गासिबो सैथोआनो नाथाय गुबै जाथाया नों साननाय बायदि नङा आबिर नों देरहासारखौ गोरोन्थि दासान गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब बेनि जेबो गोरोन्थि गैया खोनासं आं सम आंनि गोमालांनाय जोनोमगिरि आइ आफाखौ गोसोखांनानै थैनो बोर साजियो बेयावनो देरहासारा आंनि थैनो आंग्रायनायखौ आबिराय दैजिरिया दैजिरिया उन्दैनिफ्रायनो नुफेरबायाखै गावनि बिमा बिफायासो आंनो बिनि बिमा आरो आंनो बिनि बिफा बेखौ आं सानसेखालि लामाजों थांबाय थानाय समाव मोनसे लामा जखायाव खनखांनानै मोनबोयो